गिबियावनो बयखौबो बड' खौरां चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननो मोननैसो रादाबफोर लानानै फैदों। अन्नानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। बिदिब्ला फैदो दिनैनि रादाबाव। बर'नि फिसा हिरण्मय खाख्लारिया गुबुन हारिनि आखायाव खास्रि बिस्रि जिउ गोमानांबाय। बे जाथाया जादों गवालपारा जिल्ला दुधनै थानानि सिङाव थानाय बालापारा थाङाबारि गामियाव थांनाय 3 मे खालि हराव दुधनै रंजालि बैसागु फांसन नायनो फैनाय सानै बर' हिन्जावसाखौ साथाम लंफट फारियै दान तालुकदार रहमान आली, बाहर आलीआ निसा दौनानै दुधनै टाउननि 9 किल'मिटारसो गोजान थाङाबारि होननाय जायगानि इटा बाथायाव लांनानै हरसे जिनाहारि खालामना लामायाव गारना थाङो। बेनि उनाव 5 मे खालि जाथायखौ मिथिनानै बर'नि फिसा महरै जाथायखौ खोनाना सहायनो हायैयाव दुधनै टाउननि 9 किल'मिटारसो गोजान बालापारा गामिनि हिरण्मय खाख्लारि, बिनि बिदा आरो गामिनि माखासे सुबुंफोरा गामि खाथिनि सिनायनाय सासे दायनिगिरिजों बे जाथायनि बागै सोंनो होनना न'आव थांनायावनो बिसोरखौ हरखाबै गाग्लोबो। गाग्लोबनाय समावनो दायनिगिरिनि बिब'आ उननिफ्राय फैना हिरण्मयखौ गोबौ खुख्रिजों खनथाम खनब्रै सुयो आरो हिरण्मयनि बिदा माखासेखौबो सिखाजों दानो। बे जाथायाव गासै 6 सुबुंफोरा जखम जायो। गोबौ खुख्रिजों सुजानाय हिरण्मयखौ गोब्राब हालोदाव गुवाहाटीनि जिएनआरसि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो थांनाय 17 मे खालि देहा फाहामसालियाव जोबथा हां बोयो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे 3 दायनिगिरिनि गेजेराव सासेया थांनाय दिसेम्बर दानाव हिरण्मयनि बिनानावखौ लांखारदोंमोन, नाथाय गवालपारा जिल्ला एबसुनि मददआव हिन्जावसाखौ मोनफिननो हादोंमोन। बे गिलु-बालु जाथायनि उनाव दायनिगिरिखौ पुलिसआ खादोंब्लाबो दायनिगिरिफोरखौ मा साजा होगोन समासो फोरमायगोन। चिरां जिल्लानि बिजिनियाव गान्जाजों लोगोसे सासे गान्जा फालांगिरिखौ हमनो हादों। फानबारि पुलिस आरो एसएसपि जथायै अपारेशनाव गान्जाजों लोगोसे सासे 40 बोसोर बैसोनि बिमल चन्द्र सरकारखौ हमनो हायो। हमनो हानाय बिमलनिफ्राय सिग्रोमग्रा हानजाया 9.5 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे गंसे AS19C6593 नम्बरनि यामाहा बाइकखौबो हमफानो हानाय जायो। पुलिसनि हानजाया फालांगिनि सायाव आबुङै मिथिनो हमजानाय फालांगिरिनियाव सिग्रोमगासिनो दङ। पुलिस बिफाना हमनो हानाय गान्जानि बेसेनखौ खमैबो 4.5 लाख रांनि होनना मिथिहोदों। डक्टरनि बोसोन आरो सुबुरुन मानिनायावनो गंसे नखरा खोमानांना लाबाय सासे जोनोम जागोदान खुदियाखौ। नखरनि सुबुङा डक्टरनि सुबुरुनाव 5 सानल' जानाय खुदियाखौ सान्दुङाव दोननानै गथ'नि जिउआ खहा जायो। बे जाथाया नुजाथिदों उत्तर प्रदेश रायजोनि मैनपुरआव। मिथिनाय बादिब्ला सासे देहा फाहामगिरिनि सुबुरुनाव खमैबो 30 मिनिटसो थोंजोङै सान्दुङाव दोननानै सासे 5 साननिल' खुदियानि जिउआ गोमायो। मिथिबावनाय बादिब्ला बे जाथायखौ खौरां मोननायनि उनाव बोसोन होनाय डक्टरा देहा फाहामसालिनिफ्राय खारखोमा लाङो। मख'नो गोनांदि उत्तर प्रदेश बायदि रायजोआव साननि दुंथाया जोबोरैनो बारा आरो मिथिनाय बादिब्ला बै सानखालि साननि दुंथाया 42 डिग्री सेल्सियासमोन आरो दायो जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो होनना मिथिनो मोन्दों। बिहारनि सारामआव थानाय माद्रासायाव फरायसाफोरखौ बमा बानायनो फोरोंदों। जाय इस्लामिक धोरोमनि उर्दु रावनि माद्रासा बायदि सोलोंथाइ फसंथानाव फरायसाफोरखौ बम बानायनो फोरोंथाइ होनाया जोबोरैनो सानथावना जानानै फैदों। नाथाय बे जाथाया माबोरै सोराङाव फैखो होनोब्ला जेब्ला सासे मौलानानि जिउ खहा जानायजों लोगोसे सासे फरायसानि जोखोम जानायाव माद्रासा बायदि सोलोंथाइ फसंथानाव बम बानायनो फोरोंथाइ होनाया सोराङाव फैयो। मिथिनाय बादिब्ला बम बानायनो फोरोंनायाव सासे मौलानाया थैनो गोनां जायो आरो सासे फरायसाया जोखोम जानो गोनां जायो। जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो दा नेशनेल कमिशन फर द प्रटेक्शन अफ चाइल्ड राइट्सआ जाथाय जानाय जायगायाव नायबिजिरहैदोंमोन, जेराव बे माद्रासाखौ आयेन बेरेखायै लुफुंदों होननानै मिथिनो मोन्दों। बेनि अनगायैबो माद्रासानि गुबुन 2 मौलाना आरो 14 फरायसाया खारखोमानानै दं होननानैबो मिथिनो मोन्दों। माद्रासायाव नायबिजिरहैनायाव गोथां बम बानायनायाव बाहायग्रा गोफार बिजि आरो माखासे आइजेंफोरखौ गांसे प्लास्टिकआव बोनथुमनानै दोननाय मोननो हादों होननानै एनसिपिसिआर चेयारमेन प्रियंक खानुंग'आ फोरमायनानै होदों। रासिया आरो चाइना हादरनि गेजेराव हाथियारफोरनि सेक्रेट डिलआ फाइनाल जाबाय।
रासिया हादरनि हादरगिरि व्लादिमिर पुतिन आरो चाइना हादरनि जी जिनपिंआ हाथियारफोरनि सोमोन्दो थानाय गेदेर डकुमेन्टफोराव सागान होबाय। 1 घन्टायाव 1000 किल'मिटार गोजान खारलांनो हानाय मिसाइलफोर, गोहोगोरा फाइटार जेट आरो मुलुगनि गोहोगोरा एयार डिफेन्स सिस्टेमफोर गासैबो डिलनि बायदियै जानो थांगासिनो दं। सोनाबारि हादरा पुतिननि सायाव जेसेबांनो होबथादों एसेबांनो चाइना हादरजों सोमोन्दो लानायनि खाथिसिनाव फैसिनदों। एक्सपार्टफोरनि बायदिब्ला रासिया आरो चाइनानि डिलनि थांखिया फुरा जायोब्ला मुलुगाव गिख्रंथाव थासारिया सोमजिगोन, मानोना चाइनाया गावनि मुलाम्फानि थाखाय मुलुगखौ सिलिंखार खालामनो हागौ। दिनैनि थाखाय एसेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। जुदि मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांदो। गोजोन्थों।